खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारिनि आंगो बिसि इसा नार्जारिया आफादगिरि महरै समायखिरा लाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर गामि पन्चायतनि आफादगिरिखौ आयेन बायदि सोद्रोमाफोरखौ लानानै भट होहोफिननायनि गेजेरजों बर'नि मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारिनि बिसि इसा नार्जारिया आफादगिरि महरै मोननो हायो आरो नेमखान्थि बायदियै दिनै समायखिरा लाबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोबाव सम जोबथेसालियाव थानांनायनि उनाव जामिनाव जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय सा 7 बारग' NDFBनि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय आखायाव हाथियार लाना निया केस नांनानै 10 खावसे बोसोरनि उनाव जोबथेसालिनिफ्राय उदां जानो मोननानै बिटिआर सोरखारखौ साबायखर बावहरदों जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय बारग' NDFB बिथांमोना। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सानबानि बिटिआर मिसना इलेक्सन मिसनसो। बे खुनु बिटिआर डेभेलपमेन्ट मिसन नङा। जों मारै देरहागोन मारै देरहाया बेखौसो खना खनला बिटिआरआव नायगिदिंनो थाखाय बिथाङा फैदों होनना कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मोसाहारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों बुंथिदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर मिसननि हाबाफारि लाना बिटिआरनि मोनबा जिल्ला उदालगुरि तामुलपुर चिरां बाक्सा क'क्राझाराव दावबायदों। नाथाय कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मोसाहारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर मिसननि हाबाफारि लाना नङा काउन्सिल इलेक्सननि मिसनखौ लानासो बिटिआरनि मोनबा जिल्लायाव सानबानि थाखाय दावबायफैदों। बोरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननो हागोन बेखौसो नायगिदिंनो फैदों होनना खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों। मख'नो गोनांदि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआबो आलादा गेलेयोब्ला इउपिपिएल दोलोआबो आलादा गेलेयोब्ला बिपिएफ आरो एपिबि दोलोआबो आलादा गेलेयोब्ला फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि फैनाया रोखा जाना दङ होनना आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिजेपि दोलोआ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव मा बिफाव लागोन बेनि सोमोन्दै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा दिनै क'क्राझार सोहोर सार्किट हाउसआव नुजाथिफैना खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों। नाजानाय थायोब्ला जिउआव जोङो गासैखौबो मावफुंनो हायो। अजित कन्दुलना मुंनि सासे आदिबासि फरायसाया राङापारा फरायसालिमानिफ्राय गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनि बड' बिफाननि BAनि जोबथा फिथाइ 2025 मायथाइयाव 5थि मासि आवग्रिनो हादों होनना खौरां मोननाय जादों। बड'लेण्ड रायज्लायनाय नोजोरनिफ्राय मावनायसिम हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ 6 जुलाइआव बेलासिनि 3 रिंगायाव गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव खुंफुंनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोनखौ खौरां मोननाय जादों। भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिखौ दा अर्डार अफ दा रिपाब्लिक अफ ट्रिनिडाड एन्ड टबेग'जों मान होनाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ ट्रिनिडाड एन्ड टबेग'नि गोजौसिन नोगोरारि सन्मान दा अर्डार अफ दा रिपाब्लिक अफ ट्रिनिडाड एन्ड टबेग'जों मान होनाय जादों। बिथाङा बे सन्मानखौ ट्रिनिडाड आरो टबेग'आव मोननो हानाय गिबिसिन गुबुन हादरारि दैदेनगिरि जानो हादों। बावैसोनि बोसोरफोराव कुवेत, मरिशास, श्रीलंका, साइप्रस, गियाना, डमिनिका आरो
नाइजेरिया बायदि गोबां हादोरफोराबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गावसोरनि गोजौसिन नोगोरारि सन्मानजों मान बावदों। चिरां जिल्लायाव शिल्पी समाज मुंनि गोदान गौथुमनि जोनोम। बे गौथुमनि आफादगिरि बिबानखौ मीना दैमारी आरो गाहाय नेहाथारि बिबानखौ लिबियन इस्लारिनो होनाय जादों। गौथुमखौ दाखांफुनायनि उनाव आफादगिरि मीना दैमारीया शिल्पी समाजनि थांखि आरो नोजोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांगिरिनि सोंथियाव गेबेङै फोरमायथिना होदों। बर' हारिनि जेंना सुस्रांनोसो एबसुनि जोनोम। बेनिखायनो एबसुनि थांखि आरो नोजोरा गुबुनजों एसेबो रुजुजाया होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा BL पेलेस रांगापारायाव मावथिफारिया जथुम वर्कार्स मिट खुंफुंदों। जिल्ला एबसुनि आफादगिरि एनस मोसाहारिया मासि लानानै दैदेननाय मावथिफारिया जथुमाखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवना होदों। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा मावथिफारिया जथुमायाव बुंथिगिरि महरै बाहागो लादों। मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।